वाव। बेलागुर सावनोसै जै नोंहा नै बेलागुर सावनोसै। हेपि मागो बयनिसिमबो लोगोफोर, बयखौबो मागोनि गोजोन हामलायनाय थाबाय। बेलागुर सावनोसै जोंहा नै दायो। नै जोंना नैबे दौरि माने गोदान मदार्न जुगनि दौरि। रजायाखै मा लायो। दाथ' मदार्न जुगसो फैबाय नालाय। थुलाबाय थानांगौ, थुलाबाय थानांगौ, एखेबारे थुलाबाय था। ए गासिबो गंनै गंनै सावफै। दे दे। ओइ ओइ। थाब थाब गिदिंब्रा। हायानै बिदि सोनाय गैया। आ होबायबो खोनबा गिदिंग्राफ्रा। बैलागुर सावबाय। जों आलाय खामजासै। आनलाखि आनलाखि आरो खामखायो। बुथाया मोजां जाखायाखै आंना। दुगैयाखैथ' र' इयो। ओहो खुलि गयबाय। बेलागुर सावनाय दे। बापरे वाव गाहि।